रानि बबाव थाङो? मोसौफोराव थांनि आदा लोगो लेंहरदों। रानि नोंथ' मिथिखागौ दासान्दि बोथोरा बारा मोजां नङा। गोनांथार खामानिब्लाल' थां। जागोन आदा थाबैनो फैफिनगोन। नोंदानि खोथाखौ खोमा होआय। जा बुंदों नोंदाया मोजांनि थाखायसो बुंदों। दे थाङाय थाबैनो फै। जागोन दे आयै। आयै नोंहामजोआ उदै सादोंनो डक्टरनाव एसे दिन्थिना लाना फैयो नामा? समाबो बारा गोबाव गैला सफैथारगौ। सान्दुंआबो गोसाथार बायजो थांनो हागोन बे? लासै लासै थांसै। दे आफा लासै लासै थांदो। उदै सानायखौ बारा मोनदों नामा? एसे खम मोनदों। बाइकआव गाखोनो हागोन ना? हागोन दे। दे बिदिब्ला ओंखारदो लासै लासै थांसै। आयै मा जाखो? आखायाव 300 रांल' दङ। आंनाव दङ दे। रां खामायग्रोआलासे जुलि जाग्रोनाया आंना जोबोर गिदिर गोरोन्थि जाबायलै आयै। दासो सानबाय नों आफा। आं नोंखौ सिगाङाव बेसेबां बुंबोदोंमोन। नोंथ' खोमाखौनो होआखैमोन। दे दा बेफोरखौ सानबाय थानायनि सम गैलिया। थां ओंखारहैदो। आंखौ निमाहा होदोलै आयै। दे थां ओंखारहैदो। अनजालि मा अख्रां? बै हाजोआ नायनो जोबोरैनो समायना। गोसो जायो अरायबो बेवहायनो थाबाय थानो। दाउसिन दाउलानि रैसुमै गाबनाय आरो बिनि गाहायाव दैसानि स्राय स्राय देंखो। इसोरनि सोरजिनाया बेसे गोमोथाव नङासै अनजालि? औ अख्रां बे समायना बुहुमाव आं जोनोम मोननानै नोंखौ लोगो मोननाया जोबोरैनो खाफाल गोनां अख्रां। दान्दिसेनि फावथिना दा खालाम नों सना। आं नोंखौ सैथो गोथार मोजां मोनो आरो अराय सम आं अननायखौ होबाय थागोन। नों आंखौ फोथाय अख्रां। इसोरनि सोरजिनाय बे दैसाखौ साखि लानानै आं दिनै बुंगोन। ओइ दैसा आं अख्रांखौ मोजां मोनो। जोनोम जोनोम आं अख्रांनिनो। थैस' थांस' बिनि आखायावनो। जाबाय अनजालि आं नोंखौ फोथायबाय। थुदो थां दिनै खोमसि जानोसै। ए आदा फैदों? औ फैदों। फै जिराय फै। आदै मादै मोनालाय बहाथो थांदों? गैया दाखालिनो आब'मोनाव थांदोंमोन। दिनै फैनो होनदोंमोन फैगोन ना फैयाथाय? दे थांथों दे। आं मोनसे खबर लानानैसो फैदोंमोन रायदा फंबाय। खबर? मा खबर आदा? नोम्बाजैनि देहानि थाखाय रांनि एसे गोनांथि जादोंमोन। दंब्ला 5,000सो मोनथ'गौमोन नामा? लांनो हागोन दे दङ। आं जोबोर गिदिर गोरोन्थि खालामबाय। उन सिगां साना लाबानो जुलि खालामना लानानै। आथिं दंब्लाबो थाबायनो हायै बायदि, गां दंब्लाबो बिरनो हायै बायदिसो मोनलायलांबाय आं। सानब्लाबो सानस'नोनो हाला। दे आदा बेफोरखौ जेबो दा सानसै। बाजैयाल' हामथोंसै। नरमेलाव जायोब्लाथ' मोजाङानो। मानोथो थांथाराखै जोंनाव नोंलाय? गाबोन थांगोन दे बाजैया खबर लाथ'वाथ'। साहा फुदुंनोबो गाइखेर गैयालै आदा लाल साखौनो फुदुंनोसै आं। नाङा आं दासो लोंनानै फैदों। आदाया जिरायथ' होमबा आं फैसाखौ लायनि। नों गाबोन थाङोब्लालाय माथो लांफादो गाबोन। जागोन दे। दे होमबा गाबोन लांफानोसै आं। दे गाबोन लांफादो थांसै आं बिदिबा। दे।
मानो सिबाय थादों हाया हायानो? नों अमा बेदर जानो लुबैदों होननाया नै आं लाबोदों। ए अमा बेदर लाबोदों? औ लाबोदों। दिनैसो मोनजासिगोन आं अमा बेदरखौ। सबायजों संनि दे। दे मा सं मोनजाबानो जायोलै आंना। हायालाय बहा थांदों? बारियाव बन दानहैदों। थाबनो सं ओंखामा उखैसोदों। औ दे। सोबगोन नामा नों? सोंबावलायसो। हाय नोंसो होबासो रायगोन आंखौ। हर माला रायफेरनाय? ए रायबासो आंखौ। बाबायानो सोबो। हाब देन्जारसो आंबो सोबनायाव। हायोलै नोंबो। होद बुगासो हरबाव। रब्रा मानो जाजां गिदिर नामाब्रा नोंलाय? हैद र' थगायथ'बायना होगोन आं। थगोना नोंखौ सिगारेटजो। बा हायोलै नोङो। माबायदि सानदों नोंलाय आंखौलाय? हैद हर। होद र'। थुदो। दिनै एसे लेट जाबाय अख्रां। निहोना मोजांसो होनदों बाबायसोमोन आं। खोब माखौबा दसेखौनो। फै गाखोफैदों नङाबा दा गानना थांजागोनबो आंजों। थौ दुगामारा। हाब आदालाय मा नारलायनाय जाखो? औलै फंबाय पामसार जाना होबायलै। मटरफ्राव स्रांनो ओंखारदोंमोन आं गिदिंफिननांबायसो। एसे सिगाङाव गेरेज दङ र' फाहामनानै गिदिंबोफिननांसिगोन आं। आदाया होमबालाय फैसाखौ लांफाखादो न'सिम थांलायला आं। हाबनानै साहा खापसे लोंनानै फैनो हागौ माथो। नांलायला दे गाबोननिफ्राय फैसिगोन। एसे खामानि दं। फैसाखौ लाखिखादो। दे खामानि दंबालाय। दे फैबाय होमबा आं। दे। गस्ला लंपेन्टफोरा बिराद दामि जाथारबायलै। औलै दामखौ बुंबानो बादावलायोसो। जों मैगं थाइगं मावनायफोरखौबा खमावनो लुबैयो। जों आबादारिफ्राबो रायलायनांसिगौलै फाय खम दामाव फाननो मोना होननानै। औलै। अख्रां ओइ अख्रां मा जाखो नों? अख्रां अख्रां ओइ अख्रां अख्रां नों मा जाखो अख्रां? सिखार अख्रां सिखार। नों जोंखौ गारना थांबाय अख्रां? ओइ अख्रां अनजालिनो मा होनना खोन्थाहरबावगोन आं अख्रां? हेल' अख्राङा बे संसाराव गैलिया। मा? अख्राङा गैला? औ अनजालि। अख्रां। हा? आयै फिसा
मा जाखो मा जाखो मा जाखो आइ मा जाखो नों आयै फिसा आयै आयै फिसा सिखार सिखार आयै फिसा आयै आयै फिसा आयै फिसा बिदा फैबा जेबो गैया आयै मेगन खोनाय फिसा मेगन खोनाय मा जाखो नोङो मा जाखो आयै फिसा आयै मेगन खोनाय मेगन खोनाय मेगन खोनाय फिसा मेगन खोनाय मेगन खोनाय आयै फिसा आयै आं मा जानाय बिनानाव इसोरनि माया इसोरजोंसो जों सुबुं माहारिया सोरजिजानाय थैनो गोसो गैयाब्लाबो सानसे थैनांगोन सोरनि जिउआ बेसे गोलाव रावबो नुवा बुंस'नोबो हाया सान्दुं गोसा सानजौफु समनि सिमां सानदो बावलांनो नाजादो बिनानाव आदा आं बेखौ हरखाबै बोरै बावनो जाबायसै बिनानाव दाथ' खालामा दानोसै बांद्राय जिंगा दाजिसै आइ गोसोखौ रेजें खालाम हेलौ हेलौ रायदा फंबाय औ आदा नोंथ' बाथ्राखौ मिथिखाबायानो जानांगौ जिंगासिनायानो बारानिफ्राय बारासो जाबाय माबा माबिसो जाजानो गिलांबाय आं नों जोंनाव फैनो हागोन नामा नोंसिनियावनो थांनो ओंखारखादोंमोन आं आदा गोसोफोरखौ स्रां मोनो खोमा बहाबाफोर एसे बेरायनो लांफै जागोन दे थांबाय दं आङो दे होमबा फैबाय था औ दे गोसोआव बांद्राय दुखु दाहो अनजालि लैथो गेजेराव आं दिनै गंसे बैथा गैयै दिङा दिनै बैथायानो गैयाब्ला आं दिङाखौ बोरै जावनो आंनि गोरबोआव 1 दाननि अख्रांनि अननायनि नेरसोन दङ आदा आरो आइनो आं बोरै फोरमायनो आं थांनानै थानो गोसो गैला रायदाव नोंसोर आंखौ मोगथां मुलुगाव मोननो दा लुबैसै अनजालि नोंनि गोरबोआव थानाय बाथ्राखौ नोंनि खुगानिफ्राय माब्लाबाबो दा बुंसै आरो आदा रायनि सिगाङाव मालाबाबो दा खोन्थासै नों आंखौ जेबो सानाब्ला अराय समनि थाखाय थाबैनो आं नोंखौ जुलि लानोसै मा बुंदों नों रायदाव बे माब्लाबाबो जानो हानाय नङा आं बारसे लरहायनाय बिबार नों बिदि दा सान